हेलो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला थुक्राझार बिसिडिसिनि सिङाव थानाय बालाजाहार फुटबल गेलेग्रा फोथाराव दायो बेयाव बेबायदिनो भुटान भार्सेस इन्डिया बेबायदिनो वुमेन्सफोरनि फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों बेयाव माखासे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो सफैदों ओमफ्राय खेलाया ओरैबायदि डेन्जार जागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दिनैहाय सिस्टारखौहाय आं लोगो मोनबावबाय ओमफ्राय दिनैहाय डान्स पारफरमेन्स खालामदोंमोन सिस्टारा थुक्राझार बालाजाहाराव आरोखि ना फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायाव वुमेन्सफोरनिहा ओमफ्राय दायो फिलिंस माबायदि मोनखो गोसोफ्राव गिबियावनो नायगिरिफोरनिसिम आदानिसिमबो गोजोननाय बावहरबाय थाबाय बे बालाजाहार बोथोरावहाय जे वुमेन्स फुटबल गेम जादों बेयावहाय इनभाइट खालामनायनि थाखाय आंखौ रोजा रोजा साबायखर बेयावहाय फैनाय गासै रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावनो सानो जे बेबायदि फुटबल गेमखौहाय जे लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैदों प्रग्रामखौ जाफुंसारफैदों साबायखर थेंक इउ सिस्टारनिसिम दा फाइनालि जोंना नै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मस्ट कमेडियान जोंना ब्रादार प्रेक्टिकेल दा फिलिंस माबायदि मोनदों नोङो जेनेबा बिराद डेन्जार गोजोननायावनो गोजोननाय आंखौ लेंहरनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदा गोबां आर्टिस्ट दंमोन आंखौ सायख'दों बिथांमोना थारमाने आंनि सायाव मोजां मोननाय अननाया बेयाव दंजोबथारो आरोखि ओमफ्राय लोगोसे वुमेन्स फुटबल टुर्नामेन्ट जे जादों बेखौ नायबाय आङो भुटान थिम्फुनि सिख्लाफोर जोफैदों हाबा जानाय ना सिख्ला आंथ' बुजिला नायनानै गुनजा मोजां आरोखि गासिबो मोजां मानसिफ्राबो मोजां साइज ओमफ्राय गेलेनायाबो मोजां ओमफ्राय ब्रादाराथ' दायो गोदानै मोनसे नोंनो सुजुदों नोंनो लिरिक्स गासैखौबो टिउनाबो नोंनो होदों दा कर'ना भाइरास मस्ट ओरैबादि मा होननांगौ जाखो बेखौहाय ट्रेन्डिं नामा ट्रेन्डिं आरोखि फुरा ओमफ्राय दा बियो माला ओंखारनाय जागोन ओमफ्राय बियो 10 तारिखआव ओंखारगोन फुङाव जा बेलासियाव जा 10 तारिखआव आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलाव ओंखारगोन आंनाबो 80,000 जाखानोसैलाय साबस्क्राइबारा बेजों 1 लाख एखेबारे बे आमेरिकान बे सिलभार प्ले बटनखौ आंनो नांगौ फुरा आखायाव लाना बेफार दामना बेरायगोन एखेबारे गरम जाजोब्बाय इमिडियेटलि सिलभार दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होग्रोबाय ओमफ्राय दिनैनो बे जौस्राङावहाय नुनाय लिंहरजानाय शर्ट मुभिनि फाव दिन्थिगिरि बिथांमोन लोगोसे बायदि बायदि आफादफोरनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौ बयखौबो आं साबायखर बावबाय लोगोसे बे खेलायाव जेसेबांनाखि फैबाय मदद होनो थाखाय आं बयखौबो हामबाय होग्रोबाय आं गुसुङैल' फंनैसोल' बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं फोजोबनो सानबाय जोङो बे राइजिं क्लाबखौ जोङो 1989आवहाय जों बेखौ जागायजेनदोंमोन बेखौ जागायजेननानै जोङो नेरा नेफेरा सालाबोयै दानो दिनैसिमाव दानो देरबोनाय माखासे जोहोलाव सिख्लाफ्रा बेखौ आरो थिखांफिनबावबाय बेनि थाखायनो आङो बे क्लाबखौ जोङो जेरै सिगां दैदेनबोनायावहाय जोङो जेरैबोनो खेला होनायजों माखासे गामिनि जौगाथायखौ दिन्थिनो थाखाय जोङो बेखौ बाहायदोंमोन आं बेखौल' खावलायदों जाहैबाय दानि जि देरबोनाय जोहोलावफोर बिथांमोनाबो बे राइजिं क्लाबखौहाय जेरै हायो ओरै गामिखौ डेभेलप खालामो गामिनि यां मानसिफोरखौहाय फोजाखांनायनि थाखाय बे क्लाबखौ अराय सम जेन थाबाय थायो आं बेखौ मोनसे खावलायबाय लोगोसे दिनैनि खेला गेलेगिरि नोंथांमोनखौबो खावलायबाय खेलाखौ जेन मोजाङै मोजां दिन्थिफुंनानै होयो आरो जेसेबांनाखि नायनो फैबाय बिथांमोनाबो बे खेलायाव मोजां नायनायजों लोगोसे आब्रुथि लाखिनानै जे नायनानै बे क्लाबनि जि दिन्थिफुंनो लाबोनाय मोननै खेलाजों बादायलायनाय बेखौ नायनानै हेफाजाब होयो आं बयखौबो खावलायनानै आंनि गुसुं बिबुंथिखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दा बेबायदिनो फुटबल नायनो मोजां मोनगिरिफ्रा लोब जिरायनानै दङ नै दा बहुत एक्साइटेड बिसोरबो ओरैहाय दङ नै फुरा प्रेक्टिस आरोना बिथांमोना भुटाननिफ्राय दा ओरैबायदि प्रेक्टिस खालामगासिनो दङ नै दसेनि उनावनो नुसिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार रायजो राजाफ्रा नै फुरा गेदारिं आरोना दा नै बयबो फुटबल नायनो एक्साइटेड जोब आरोना दा नै नायदो आदा
नायनो गोसोथार दा नायनोसै मोजां दा खबर सबर मोजां खबर नै बयबो रेडि जोब आरोना ओमफ्राय आदा नायनो एक्साइटेड खादा औ भुटान आरो इन्डिया जाहैबाय औ दा बयबो गरम गरम आरोना ओरैहाय दङ नै फुरा प्रेक्टिसाव आरोना नै नायना लादो फुरा बिसोरो माने भुटाननिफ्राय आरोना दा दसेनि उनावनो आं देखायनो नाजागोन हानायखिनिखौ नोंथांमोननो नायनांगौ दा दिनै वा फुरा एक्सिसखौ नायनो एक्साइटेड आरोना दा बयबो एक्ट्रिसफोरखौ नायनो एक्साइटेड आरो दा बेबायदि दा बिसोरो जादों जाहैबाय भुटान टेम्पुनिफ्राय दा बिथांमोना गेलेसिगोन आरो बहुत मोजाङैनो गेलेगोन दा नायलांबानो जाबाय आरोखि ना दा नायदो आरोखि उन्दै उन्दैथार आरोना दा नायनानै लादो दिनैनि फुटबल खेलाया माबायदि जागोन आरो हेल' दा नायनानै लादो नै गेलेसिगोन आरोना दा फुरा लाइन जाबाय आरोना दा खेलाया बहुत आगुन जागासिनो दं आरोना नै ओरैबायदि फुरा स्पिड गेलेयो माथो बा लागाव दामाखा लानां खारबाय मिलायनांगौ फुरा मानसि जादों दे आउट जाबाय मा जामोनखो आउट जानानै दा फुरा नायदों आरो नै आयु मानसिया डेन्जार दे जेरैबो बुंजोबनायनि गासै भुटानजों लोगो नामा सापर्ट मावखायो केप्टेना रायनाया बा किपारा ओंखारगोरा नै बानायो बेसेगोन हाबफैदों फिल्डआ बुहुत गिदिर ना मानसिया खारसारजोबला एकदमबारे मानसिखौ नुनो नागिरलाया आरो गांलाब गोलैबाय आगुन ओमफ्राय ओरै जोङो दा बर' राइडार मा रोखोम मोनदों खेलाया ओरैबायदि दा आगुन आयो नै आंनि बोरैबासो मबाइला जाननानै थालांगैया होदों होना हो गोमो गाननाया भुटान दै ओमफ्राय गोथां गाननाया इन्डिया जाहैबाय जिमिया मानसिनि नाम दा मानसिनि नाम नैबे दा सल' नाम्बारानो ओइ होबाय जिमिया 16 नाम्बार जिमि ए वैथो ए ओरैसो हंबैसो हनो जिमिया 9 नाम्बार थिम्फुनि औ
बरिया खायरायनाया जै मोजां जोआ दा मोनबाय आरोखि बिसोरो नै गोथांजों नै रायबावनायसै र' किपारा मैबासो फैना थाफैयो नै आयौ बेसेबांबा गोजान गोजान फैना थाफैयो दे नै किपारा ओरैबायदि हिटखा दे खेलाया नै आगुन टेम्पुनि फुरा हिट खानाय खेलाया फाटा फाटि औ पासिङा बहुद मोजां जायोथ' मावखायरायनाया नुबाय हेल' अन्नानै आथिंखौ एसे गुसुं गुसुं खालामनानै ला जोनायाव एसे उसुबिदा जायो ओरैबो वान द्र' 1-1 जाबाय 1-1 दा लोगोफोर दिनैनि फुटबल खेलाया बेखिनियावनो जोबनानै थांबाय दायो ट्राइब्रेकाराव थांबाय ओमफ्राय ट्राइब्रेकारावहाय इन्डियाना 1 गलावहाय देरहाबाय भुटाना जेनबाय आरोना अब्ला लोगोफोर नोंथांमोना खेलाखौ नायनानै मा रोखोम मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बाय बाय